हेलौ लोगोफोर, आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे नायनो गोनां एकदम जोबोद समायना नुथाय मोनसे भिडिअ लाबोगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था। सोरबाफोर माब्लाबाफोर जुदि नामसाइ होननाय जायगायाव फैयोब्ला बे मन्दिराव हाबनानै दसेब्लाबो नोंथांमोना नायलांनानै थांनो हागोन। जायगाया जोबोद समायना आरो नायथावथाव। जायगाया जाहैबाय बुद्ध मन्दिर, बियो गल्डेन टेम्पोल होननानैबो बयबो मिथियो। जायगाया दा बिबार बारिजों साग्लोबफबनाय, समायना रमायना नुथाया जोबोद मोजां। मोनफ्रोमबो बुद्धनि मन्दिरनि जेसेबां नुथाय गासिबो सनानि रं बायदि गोजा। आङो जेला 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 5 अक्ट'आव जेला परशुराम कुन्ड नायनो होननानै थांदोंमोन, अब्ला जायगानि मानसिफ्रा खोन्थाबाय जे बेवहायबो नायनो गोनां जोबोद मोजां मोजां समायना नुथायफोर दङ। दान्दिसे सम जों पार्टिखौ लाखिनानै गारिखौ दोनथ'नानै हाबनो नायनायाव गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद नायबाय थाथावथाव। बेबायदि नुथाया खना खनला जायगायाव दङब्लाबो गोबां रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै। बेनिखायनो दा नोंथांमोना नायलांबाय था। आं दा नै भिडिअखौ जागायलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थायोब्ला गासिबो नुथायफोरखौ नुलांबाय थानो हागोन आरो बुजिलांनो हागोन। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला खनसे लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अल खालामना दोन। अब्लानो गोदान गोदान भिडिअ आं जेसेबां हगारगोन अब्ला नोंथांमोना सिदायैनो मोनबाय थागोन। भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय था। मानगोनां रायजोफोर, नै दिनै जागायजेनलांगासिनो दङ। दा जोबोद नायनो समायना नुथाय। भिडिअआ बारा गोलाव नङाब्लाबो नायनो गोनां जायगा आरो एसे समनि आंखालाव भिडिअफोरखौ मोजाङै लानो हास्लाबासैब्लाबो जिखिनि हायो आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौ देखायलांनो आखायाव लाबाय। गोजोन्थों।